एक्स एकाउन्टेन्ट सदेब बसुमतारी बिथाङा जोंनिफ्राय माखासे हिसाब किताब होनो गोनां दंमोन बिथाङा जोंनिसिम आपडेट होआखै बिनि थाखाय हेलौ खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव बरायबावनाय जाबाय दिनैनि खौराङानो जाहैबाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बे खौरांखौ हरनाय जादों नोंथांमोनखौहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय आसा खालामबाय नोंथांमोना खोनासंलांदो अब्ला आं ससे खोन्थाना होनोसै बिथांमोननि ससे भिडिअ क्लिप दङ नोंथांमोना दा सिगाङाव एसे नुदों बे भिडिअ क्लिपखौ आङो लास्टआवहाय नोंथांमोननो खोनासंहोगोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माने खोथाया जाहैबाय बेंगलरनि एक्स एकाउन्टेन्ट सहदेब बसुमतारी दा बिथाङा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि थाखाखौ जाख्ल'नानै न'आव खारखोमानानै दंहैयो आरो खारखोमानाय माने खारनानै दंहैयो आं गामिनि मुंफोरखौहाय मेनसन खालामला आं स्क्रिनशट होनायसै मानोना गामिनि नाम बांद्राय मेनसन खालामबाय थाब्लाबो गामियासो बदना जायो बेफोरबायदि मानसि थाब्ला बेनिखायनो आं गामिनि मुंखौहाय मेनसन खालामला नोंथांमोननो फट' देखायदों ओमफ्राय स्क्रिनशट होबाय आङो गामिनि एड्रेसफोरखौ बिथाङा बबेनि बेखौहाय नोंथांमोना बे स्क्रिनशटआवनो नायना लादो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय गोबां कन्टेक्ट खालामबाय लाइजामनि गेजेरजों फननि गेजेरजों नाथाय जेबो रेसपन्स होआ बे बाथ्राखौहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय फोरमायनाय जादों आरो दिनैबो दाबो बिथांखौहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना खावलायगासिनो दङ गासैबो हिसाब खिथाबफोरखौहाय अडिट होनो थाखाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनावहाय बिथांखौ फैनानैहाय अडिट होनो थाखाय खावलायदों दाबो नोंथांमोना दा सोंबावनो हागौ थाखाया बेसेबांमोन नाथाय आङो थाखानि हिसाबखौ मोनाखै बिथांमोना आंनो खिथानाय जायाखै बेसेबां जादों बेसेबां जायाखै आङो नोंथांमोननो खिथानो हानाय नंलिया जायखिजाया बिथांमोना बुंदों जाख्ल'नानैहाय न'आव थांनानै दंहैयो थाखा जाख्ल'नानैहाय न'आव थांना थाहैनाया 3 बोसोरानो जाबाय दासिमबो माने अडिट होआखै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनावहाय आरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय आरो मोनसे खावलायबावदों फैबाय थानाय इयुन समावहाय जाहाथे बेफोरबायदि जाख्ल'ग्रा दैदेनगिरि दानखारथों होननानैहाय बिथांमोना रायजो राजाफोरखौहाय खावलायहरदों बे भिडिअनि गेजेरजों आं गोबाव बाथ्रा बुंनो थांला माने आंबो दाबसेयाव थांनो नै हाखु दाखु जादों नोंथांमोना भिडिअखौ खोनासंलांबानो जाबाय आंबो सानो जों एफा गोजानावहाय फैनानैहाय मोनसे इयावहाय एस'सिएशन दानो हादों बे एस'सिएशनखौहाय माने बिदिनो बेबो जाख्ल'लायनानैहाय सोरलां बोरलां खालामनानै सिफायफिननाया मोजां नङाना जोंबो दुखु मोनो बेफोरबायदि खालामलायनो नाङा आङो बेफोरबायदि जाख्ल'नायखौहाय सिगांनिफ्रायनो खोनागासिनो ओमफ्राय दा बिथांमोननि खुगानिफ्राय खोथा मोननायखाय आङो बे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो शेयार खालामनो दाबाव आरो आं लास्टआव बेखौ खावलायनो सानबावो जेनाखि सहदेब बसुमतारी नोंथाङा हायोब्ला गोख्रैनो अडिट होनांगौ 3 बोसोर गाहाम ओरैनो खारखोमानानै थाबाय खारखोमानायखौनो बुंनांगोन बेसेबां दं बेसेबां गैया मानो अडिट होनो हायाखै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनावहाय आरो दिनैहाय नोंथाङाथ' फनबो थिखोआ आरो लाइजामनि गेजेरजों खावलायहरबाबो लाइजामफोरखौथ' नायनानैल'सो दोनो नोंनिफ्राय जेबो रेसपन्सआनो गैया बेनिखायनो दा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना ससियेल मिडियानि हेफाजाब लानो गोनां जादों दा बेनोसै रायजोफोर गोजोनथोंसै आं बेयावनो बिदाय लाबाय गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि दा जोङो नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै दा जोंहा बावैसो माखासे जोंनि गेजेरावहाय बायदि रोखोमनि खोथा सोलिनानै थांदों दा जों बिनि सायावहाय गुवारै नोंथांमोननो फोरमायहरगोन दा जोंनि भिडिअ खालामनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोङो बावैसो जोंनि आफादनि सासे मावथिखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय टार्मिनेट एबा एरख'नाय जादों टार्मिनेसन खालामनाय जादों बिथांखौ आफादनिफ्राय जोङो बोख्लायनाय जादों बिथांनि मुङा मिस्टार सहदेब बसुमतारी बिथाङा गहपुर 2 नं मिलनपुर गामिनि दा बिथाङा जोंनि आफादावहाय बारग' एकाउन्टेन्टमोन दा बिथाङा जोंनि आफादनि बारग' एकाउन्टेन्ट जानानै बिथाङा जोंनो एकाउन्टेन्टनि जेबो डिटेल्स बा जोंनो हिसाब खिताब जेबो होलाङाखै लोगोसे जोंनि BBWA आफादनि टार्म्स एन्ड कन्डिशनखौ बिथाङा मानिनानै सोलियाखै जों बिनिखायनो बिथांखौ जोंनि इउनियन बडियाव एबा जों गासै जोंनि BBWA आफादाव सावरायनानै जोङो बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिहोनाय जायो बयनिबो सिगाङाव बिथाङा जुदि इयुनाव जोंनि BBWA आफादनि ID कार्ड एबा मुं लानानै माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला बेवहाय जोंनि BBWA आफादा बेवहाय जेबो दायित्व एबा रिस्क थानाय नङा दा आंजों लोगोसे दङ जोंनि गोबां मेम्बार्सफोर
दा जोङो बयनिबो सापर्ट लानानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। जोबथारनायाव नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जेसेबां हागौ बे भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो, जाहाथे बे भिडिअआ सहदेब बिथांनिसिम सौहैयो। आं BBWA नि मेन्टेनेन्स जानानै आं बिथांनि सायाव रायजो राजानिसिम मोनसे खावलायहरनाय, जाहाथे रायजो राजाफोरा बिथां सहदेब बसुमतारीखौ नेक्स्ट टाइम जोंनि आफादनि जुदि माबा मोनसे नाम लानानै जुदि आफादनि थाखाय माबा मोनसे नाम लानानै खामानि मावनो थाङोब्ला नोंथांमोना जाहाथे गनायनो नाङा आरो जोंनि आफादखौ जाहाथे बदनाम दाहोथों। दा जों बेखौनो खावलायो रायजो राजा नोंथांमोननिसिम, जाहाथे नोंथांमोना बिथांखौ जेसेबां हागौ बुंनानै बा माबा मोनसे अबा नुयोब्ला जायखिया बुजाय आजाय माखासे खोथाफोरखौ क्लियारिफिकेसन होनो थाखाय जों नोंथां रायजो राजामोननिफ्राय खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। आं बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननि एकाउन्टेन्ट जानानै आं बेखौनो सोंखारिनो सानो, जोंना एक्स एकाउन्टेन्ट सदेब बसुमतारी बिथाङा जोंनिफ्राय माखासे हिसाब खिथाब होनो गोनां दंमोन, बिथाङा जोंनिसिम आपडेट होआखै। बिनि थाखाय जों बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय टार्मिनेसन खालामनाय जादों। जाहाथे बेबायदि इयुनाव बेफोरबायदि जोंनि बेलायाव दा नुजाफैथों, रावबो दैदेनगिरिफ्रा बा माबा मोनसे बिबान गोनां मानसिफ्रा बेफोरबायदि नेक्स्ट टाइमाव रावबो दा खालामथों, बेखौनो आं बिथांनि सायाव सोंखारियो आफादनि जानानै, आफादनि एकाउन्टेन्ट जानानै, BBWA नि एकाउन्टेन्ट जानानै आं बेखौनो बिथांनिसिम सोंखारिनो सानो।